खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। नोंथांमोना दिनै भिडिअखौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिबाय जानांगौ। जोंहा मैयासो बावखुंग्रि हाजो 2 सं ओंखारनानै थांदोंना, बावखुंग्रि सिख्ला। बे सङा थारैनो हिट जादोंना जायाखै बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअजों खोन्थाहरगोन। सोर एक्टर, सोर एक्ट्रेस, बेनि रिलिज, सिंगार, लाइभ श'नि थाखाय माबोरै मोनगोन नोंथांमोननो बेखौ आं गासिखौबो खोन्थानानै हरजोबगोन दे। जोङो थारैनो बावखुंग्रि सिख्ला संखौ हिट जादोंना हिट जायाखै होननानै बुंब्ला जों बुंनांगोन दि बे सङा हिट जादों। मानोना बे सङा 1 डेजोंनो 2.3 लाख भिउ थांदों दे लोगोफोर। 2,30,000 मानसिफोरजों अनसायजादों। नाथाय जोंहा बावखुंग्रि 1आ गोदो 1 डेआवनो 4 लाख थांनायखौ जोङो रेकर्डखौ नुदोंमोन दे। आङो सिगाङावबो बुंखादोंमोन जिखुनु जाया फिल्म एलबामा 1निफ्राय मानि हिटसिन जाया होननानै। थेवब्लाबो बे बावखुंग्रि 2आ ओरैबायदि हिट जाबाय नै नोंथांमोना नायनो हागोन। 1 डेआवनो 2.3 लाख भिउ थांदों। थारैनो बैसागुआव थारैनो बे एलबामा मोजां पारफरमेन्स खालामगोन दे लोगोफोर। मेथाइखौ खनदों दि बिथां जेसि नार्जारि आरो फुंबिलि बसुमतारी। आरो बिनि गुबै एक्टर आरो एक्ट्रेसआ जाबाय लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी दे। बिथांमोना थारैनो देग्लाय सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां मेथाइ दिहुननानै होबाय। बिनिखायनो जों बिथां सिंगार आरो एक्टर एक्ट्रेस बिथांमोनखौ बाख्नायनांगोन दि देग्लाय जे बिथांमोनहा एसेबां मोजां मेथाइ दिहुनना होदों सुबुंफोरनि थाखाय। स्पेसियेल बे सङानो बैसागु एबा बावखुंग्रि गाखोनायनि जागोन दे लोगोफोर। बिनिखायनो आं बिथांमोन सिंगारफोरजों लोगोसे एक्टर एक्ट्रेस आरो बे संखौ दिहुननाय गासिबो टिमखौ आङो साबायखर होनो सानोदि देग्लाय बेबायदि एसेबां मोजां सं दिहुनना होनायनि थाखाय। नोंथांमोना दासिमबो खोनासङाखैबा आङो डिसक्रिपसनाव बाखिखौ आङो स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आसा खालामो दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायनानै जोबोद मोजां मोनदों। आरो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, अन्नानै बे रंजालि बैसागुनि सिगां आंनि चेनेलखौ 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होदो। मानोना एसेल' नांसिगौ लोगोफोर, एसेल'। बेनिखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो दि बैसागुनि सिगां अन्नानै 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै होदो। अब्ला लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ।